सभानि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि माने हांख्रायनाय बायदियै दिनै डेपुटि स्पिकार बिथांनि बाहागो लानायजों आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिटिआरनि डेपुटि चिफ आरो एमएलए गबिन्द बसुमतारी आरो आसाम विधान सभानि वान अफ द सेक्रेटारि आरो लोगोसेनो आसामनि गासैबो एमएलए बर' एमएलए बेयाव बिपिएफ हान्जानि इउपिपिएल हान्जानि आरो कंग्रेस हान्जानिजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' राइटार एकाडेमि आरो सानैसो गागि लिरगिरि बिथांमोननि बाहागो लानायजों आसाम विधान सभायाव बर' रावखौ माबायदिहाय पूर्णांग पर्यायाव बाहायनो हायो जिहेतु बर' रावा 2003 मायथाइनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजों भारत संविधाननि 8थि फारिलाइयाव जायगा मोनदों आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारि जालांनाय एबसु एनडिएबि इउबिपिअनि बे बर' सुक्तिनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव महरै मर्यादा मोनबाय दा बिनि उनावनो आसाम विधान सभाया बेखौ विधान सभानि मजियाव बा आसाम एसेम्ब्लिनि गासैबो अफिसियेल जिखिनि बिजनेसनि खामानि बेयाव अथ टेकिं लानायनिफ्राय बेयाव माने कुइसन आवाराव सोंनायनिफ्राय लानानै इन्टारेक्शननिफ्राय लानानै जिखिनि ड्राफ्ट रुल जिखिनि आयेनारि माखासे गेजेट नटिफिकेशनफोर ओंखारगोन बे बिथिङाव आसाम विधान सभायाव बाहायनो थाखाय मानगोनां दिनै स्पिकारा बे मेलखौ लिंदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय असमिया रावा आसामनि सरकारि राव बर' रावा दिनै लोगो सरकारि राव जाबाय आरो बे असमिया रावजों लोगोसे समान पर्यायनि बाहायनो हानाय गासैबो बेबस्था बेयाव माने नोङो खालामनानै होनांगौ आरो बेयाव स्टाफ एपइन्टमेन्ट होनांगौ ट्रान्सलेटर इन्टारप्रेटार आरो रिपर्टियार बा ड्राफ्ट खालामग्रानिफ्राय लानानै जिखिनि बेयाव स्टाफ नांगौ बे स्टाफफोरखौ सम पर्यायनि होनांगौ आरो बिनि अनगायैबो आसामनि गोबां डिसि अफिसाव एसडिअ बा पन्सायत बिडिअ लेभेल जिखिनि आसामाव अफिसफोर दङ बे अफिसफोराव एप्लिकेसन लानायनिफ्राय लानानै बेखौ बाहायनाय आरो बिनि थाखाय ट्रान्सलेटर आरो इन्टारप्रेटार लाखिनाय बेखौ माने खालामनानै होनाय फेस मेनाराव पर्यायक्रमे बे गासैबो जोङो दाबिफोरखौ बा जोंनि बाथ्राफोरखौ जोङो लाखिदों दा फैबाय थानाय समाव बिथाङा प्रतिश्रुति होदों जे फैगौ डिसेम्बर दाननिफ्रायनो 2021 मायथाइनि जि डिसेम्बर दाननि सेसन बे सेसननिफ्रायनो जि बर' रावखौ बाहायनायनि थाखाय आसाम विधान सभायाव बेखौ बिथाङा हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बर' हारिनि जारिमिनाव दिनैनि जि मेल बे मेला मोनसे जारिमिनारि मेल होननानै जों बुंनो सानो आरो बिथाङा बर' स्पिकार हिसाबै आसाम विधान सभायाव मासि मोननायनि उनाव दिनै गिबि खेब जि गिबि स्टेप बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथावना आरो बेखौनो जोङो सानो जे फैबाय थानाय समाव नैबे जि बर' रावखौ बाहायनायनि थाखाय जिखिनि हाबाफारि मावलांनांगौ जोङो ज'यै उननि समाव आरो सावरायबावगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मिजिं आरो थांखिजों बर' रावखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय बिथाङा आदर्श होनानै गालांबाय बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय गोबां शहीद जालांबाय भाषा आन्दलन जाबाय आरो बे शहीदनि बिनिमयाव दिनै बर' रावखौ जोङो नैबे मर्यादासिम जों लाबोनो हादों उननि समाव जों जुजिलांनांगोन आरो साफ्रोमबो बर' हारिया माहारिबाद बर' हारि रावखौ मोजां मोननाय बर' रावखौ अनसायनाय बर' राव रायलायनाय बे बिथिंफोरखौ नोजोर होनानै जुदि बयबो जोथोन लायोब्ला बर' रावा आरोबाव गोजौ लेभेलाव बेयो जायगा मोनगोन दा बेखायनो दिनैनि मेला साक्सेसफुल मोनसे मेल आरो बेनिखायनो आसाम विधान सभानि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांखौ फिन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा जों साबायखर बावदों थेंक इउ नि बेलायाव बर' रावखौ लेंगुवेज पेपार हिसाबै थिसन्नो थाखाय दानि आथिखालनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सरकाराव इडुकेसन मिनिस्टारमोन बिथांजों रायलायनाय समाव मोनसे माइनुस ओंखारदों आरो सिबिएसइनि जाय सेन्ट्रेलनि जायफोर सिटेटखौ खुङो बिथांमोना लेटार लिरहरदों आरो रिसेन्टलि जोङो बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों रायलायदों डाइरेक्टर अफ इडुकेसन आरो सेक्रेटारि इडुकेसन बिटिआरनि दङमोन दा बिथांमोनाबो काउन्सिलनिफ्राय लिरहरगोन आरो फैबाय थानाय समाव सिटेटखौ
जेरै सिटेटआव जेरैखि जायाबाबो बर' रावखौ सोफानो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हाबा मावगोन आरो दिल्लीया जेलानो नर्मेलाइज जायो कभिडनि परिबेसा जों दिल्लीयाव थांनानै बे हाबाफारिखौ जों मावगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे सिटेटआव जायफोर क्वालिफाइ जादों बर' मिडियामजों बर' मिडियाम फरायनानै जायफोरो दिनै सिटेट क्वालिफाइ जाबाय बिथांमोना फैबाय थानाय बिटिआरनि सिङाव ओंखारनो गोनां टेटनि आन्जादाव एप्लाइ खालामनो मोननांगौ आरो बेखौ कनसिडार खालामनांगौ बिथांमोना साख्रि मोननो हानाय जुदि जग्यता दङब्ला बिथांमोनखौ कनसिडार खालामनानै एपइन्टमेन्ट होनांगौ बे मेटारखौबो जों काउन्सिलनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों। दा बेखायनो सिटेट जायफोरा क्वालिफाइ जानानै दङ बर' मिडियाम बेकग्राउन्डनि बिथांमोना बांद्राय जिंगासिनो गोनां गैया जों उननि समाव रायज्लायबावगोन आरो बे थारैनो मोनसे डिसिसनाव एक्जिकिउटिभ काउन्सिलनि गेजेरजों डिसिसनाव फैगोन होननानै जोङो